जय मसीह होननानै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसे फिन दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों बयबो नायगिरि नोंथांमोनखौ बरायदों। अनजाग्रा प्रियफोर, दिनै नोंथांमोननो बेबायदि रादाब लानानै फैदों। मैया थांनाय हराव जानाय जाथाय, जेराव मोनसे केथलिक चार्चनि जि मरियमनि मुसुखा दङमोन, बे मरियमनि मुसुखाखौ जि जायगायाव सरासनस्रायै दोनबाय थायो, बे मरियमनि जिथु मुसुखा दङ, बे मुसुखाया थाबाय थायो, बै जायगानिफ्राय हठादैनो गोमादों। आरो हठादै गोमानाय जिथु मरियमनि मुसुखा दङ, बे हठादै गोमानाय मरियमनि मुसुखाया जेराव दोनदोंमोन बै जायगानिफ्राय 6-7 किल'मिटार गोजानाव बे मरियमनि मुसुखाखौ दुथांफोरा लांनानै दोनहैदों। इएस अनजाग्रा प्रियफोर, दिनै नोंथांमोननो बेबायदि रादाब लानानै फैदों आरो बे रादाबा बबेनि बेखौ नोंथांमोननो आङो जोबनाय फारसे खोन्थाहैगोन मोजाङै डिटेल्सै। दा बेवहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन। बे जाथाया थांनाय हराव जानाय जाथाय, आरो जेब्ला मानसिफोरा सिरि मोनबाय आरो जेब्ला मानसिफोरा लामाजों थांलाय फैलाय खालामबाय, अब्लाना लोगो लोगोनो मानसिफोरा नुनो मोनबाय जे मरियमनि मोनसे मुसुखाया लामायाव दंफैयो, मोनसे आलादा जायगायाव दंफैयो। आरो सानबिन खालामनायनि गेजेरजों नुनो मोनबाय जे जेराव बे मरियमा दङमोन, थायोमोन, बेखौ दोनदोंमोन, बै जायगायाव गोमानानै थादों। आरो बिनि उनावनो मण्डलिनि मानसिफ्रा, रायजो राजाफोरा पुलिसनो खबर होबाय आरो पुलिसफोराबो फैबाय आरो नायबिजिरफैबाय। इएस अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायदो, जेन गासैबो बाथ्राफोरखौ नोंथांमोना डिटेल्सै मोन्थिनो हायो आरो गासैखौबो मिथिजोबो। दे अब्ला प्रियफोर, नोंथांमोननो बे रादाबखौ लानानै फैदों, नोंथांमोना नायग्रोदो, बिनि उनाव आङो फंनैसो बुंनानै फोजोबहैसिगोन। दोस्तों, ये देवपोखरी टुंगरी बहुत ही खूबसूरत जगह है। यहाँ पे हर साल की तरह यहाँ पे दोस्तों पास का पर्व क्रूज रास्ता यहीं पे करते हैं हमारे ईसाई लोग। और यहाँ पे है दोस्तों मरियम का मूर्ति लगाया गया था, क्रूज सभी बनाया गया था। जैसे कि यहाँ का जो है ना, इतना ऊंचा है, इतना ऊंचा चढ़ करके अंदर में जो मूर्ति था उसको निकाल के उधर ले गया गया है। शायद सीढ़ी लगा के चढ़े ऊपर और तोड़े, इधर कांच से टूटा हुआ है। अर्पित भाई छोड़ दे यहीं पे इसको, तोड़ के रखा गया है। स्थान है ये, पहला से 14 स्थान तक। तो अभी आप लोगों को लेके चलता हूँ जहाँ पे दोस्तों यहाँ का मूर्ति को निकाल के कहीं दूसरी जगह। यहाँ से लगभग कितना किलोमीटर हो जाएगा? लगभग अगर हम लोग किंदरते हुए जाएंगे तो 5-6 किलोमीटर से ज़्यादा ही दूर लगेगा। हाँ, तो शॉर्टकट में तो थोड़ा कम ही लगेगा। और धूप हम लोग जो है ना जा रहे हैं दोस्तों देखने की तरफ। तो फाइनली दोस्तों यहाँ पहुँच चुका हूँ जहाँ पे मूर्ति को रखा गया है। तो देख सकते हैं अभी काफ़ी लोग जमा हो गए हैं, इकट्ठा हो गए हैं, जितने भी पटरी पानी के लोग हैं। देख सकते हैं अभी पुलिस भी आ रही है और बासनपल्ली के पल्ली पुरोहित भी आ रहे हैं। तो यहाँ पे रखा गया है मूर्ति को। अब देखते हैं कैसे होता है। तो पुलिस भी आ गया है, अभी पूछताछ हो रहा है। तो पुलिस पूछताछ कर रही है अभी। तोड़े हैं और 1-2 बार हो गया है। पहले भी शीशा को तोड़े थे। वजन कितना हुआ? वजन उतना नहीं है, फाइबर का वजन नहीं है। ऐसे ही रखा है ना? फिर इसमें लाकीर बना के छोड़े हैं। अच्छा, उसको आप अभी लोग जलाए थे ना? हाँ, सुबह आके जलाए थे। इधर लाइन भी बना दे, घेरा। सब तो माता है, कोई चिंता बात नहीं, उसके बाद हम अच्छा। कोई तुम लोग जान रहे हो यार किसी को, भाई लोग? और एक आध बार ऐसा कुछ किया है तो उसको है कुछ मन उस समय भी खुला प्यार नहीं किया, उस समय कंप्लेन नहीं दी थी। अच्छा, वो मंदिर बनाना चाह रहा था क्या अलग से अपना पूजा पाठ के? लोग करते हैं।
उसको के फोड़ दिए, फोड़ के निकाल लिए हैं इसको। फोड़ा फोड़ा हुआ हाँ फोड़ा हुआ है। सोचने वाली बात है कि एक ये तो व्यक्ति भाई का अगर बनस्पत- काम तो नहीं होगा, एक व्यक्ति का तो काम नहीं और होगा। दूसरी बात क्या है ना, जैसे कोई उस टाइप से है ना दुश्मनी अगर निभाने टाइप से करेगा तो वही तोड़ फोड़ कर देता है। अब उसको उतना दूर से उठा के लाए और यहाँ सम्मान वहाँ पर खड़ा करके यहाँ रेखा भी खींच दिए सही सलामत, है ना। ये भी एक सोचने वाली बात है। गाँव वाले देख क्या बोल रहे हैं सर, यहाँ पर आ गया तो आप यहीं पर बनाए, इसको यहीं पर रहने देते हैं। गाँव घर में आखिर रास्ता क्या है? एक आदमी का काम थोड़ी है भाई, वो तो गाँव में ऐसे बोलना चाहिए। हाँ बोल, नियम के तहत करना चाहिए। वो बिना सीढ़ी का नहीं चढ़ सकते, बिना सीढ़ी के चढ़ने नहीं पाएंगे, कम से कम 3-4 बंदे लोग नहीं रहेंगे तो चढ़ने नहीं पाएंगे। पब्लिक को कि हम लोग और एक जगह बनाएंगे बोल। नहीं तो अगर दुश्मनी निभाना रहता तो वहीं पर सब तोड़ फोड़ कर देता, किसे उतना मेहनत करने की क्या जरूरत था उसको। फिर वहाँ भी तो सेपरेट है ना सर, फिर भी से आप देखिए तो फिर वहाँ भी तो सुरक्षित ही था। होगा रास्ते है कि नहीं? नहीं मतलब ये डिस्ट्रैक्शन कुछ मतलब इसको ना आप लोग ना पता कीजिए, है ना। बकते हैं 2-4 जन रहेंगे, एक और ये सिंगल का भी नहीं काम होगा, अकेले का नहीं होगा, अकेले कर पाएगा। 2-3 आदमी खाली ही 2 रहेंगे फिर भी नहीं कर पाएंगे फिर भी। क्योंकि काफी ऊंचा है ना कोई है 2-3 आदमी नहीं है, 2-3 आदमी में तो दुनिया जान ले। नहीं, 2 जन भी रहेंगे तो भी से एक जन तो खैर मैं आप जैसे उस हिसाब से किया है पूर्व में भी 1-2 बार, तो उसका मानसिकता हम फिर आया होगा, फिर इस समय अपना दिमाग लगाया होगा, तो ये करता हूँ पहले वाला है वो सब पहले का है। पहले का है, पहले का है, ऐसा नहीं अभी के तत्काल का दिखता है। अभी के नहीं है। पहले मारे पहले भी तोड़ फोड़ किया था। है सब सामान लाके कर दिया है ना। चलिए तोड़ फोड़ नहीं हुआ, इसको एकदम साहस में मत लीजिए ना सर, इसको थोड़ा आप देखिए गहराई से थोड़ा सा तो गहराई से करेंगे इसको। आप लोग पता कीजिए कि कौन किया है ना। हम लोग किसी का को भी भी काम है, हम अचानक लोग किसी जा को रहे थोड़ी हैं। बोल देंगे जहाँ से घर है ना, वो पूरा एकदम पता चले कि फलना आदमी ने ऐसे किया, उसके ऊपर कार्रवाई करेंगे उसको, है ना। अब वो अज्ञात के खिलाफ रहेगा, एक आवेदन दे दीजिएगा। हाँ आवेदन तो है ना, देना पड़ेगा। एक आवेदन दे दीजिए कि हमारे वहाँ आज नहीं तो कल तो पता चलेगा ही ना भाई। वो आवेदन में ठीक है, इतना बड़ा गाँव है, घर है, होगा ना, फिर उसके सबका काम है। आवेदन किसी को पता नहीं है, किसी को पता नहीं है। वही विचार है ना। तो आवेदन सब तैयार हुआ है, अभी देंगे पुलिस प्रभारी को जो छानबीन करेंगे। हाँ जो तो प्रति थाना प्रभारी थाना कांसाबेल जिला जसपुर छागा विषय माता मरियम की मूर्ति को क्षतिग्रस्त किए जाने के संदर्भ में मान्यवर विशेंद्र लेख द्वारा ज्ञात किया जाता है कि ग्राम पंडरीपानी के देवपहाड़ी टुंगरी में ग्रोटो स्थापित है, जिस ग्रोटो में 4 फीट की मूर्ति रखी गई। श्रद्धालुगण वहां एकत्रित होकर पूजा आराधना करते हैं, किंतु अत्यंत खेद के साथ कहना पड़ रहा है कि माता मरियम की स्थापित मूर्ति को किसी अज्ञात के द्वारा ग्रोटो में लगी शीशे को क्षतिग्रस्त कर मूर्ति को नीचे उतारकर बहमा बाजार पूर्व दिशा की छोटी सी टोंगरी सूखा बहरी के ऊपर रख दिया गया, जो कि अत्यंत दुखद की घटना है। अतः आपसे विनम्र निवेदन है कि किस व्यक्ति के द्वारा यह कार्य किया गया है, यह की जांच कर संबंधित के ऊपर सख्त से सख्त कार्रवाई की जावे, क्योंकि धार्मिक भावना को ठेस पहुंचाया गया है। अब आप लोगों से भी निवेदन है ग्रामवासियों से, थोड़ा बहुत आप लोगों को ही थोड़ा सा, हमको तो बाद में पता चल ही जाएगा, ऐसा बात नहीं है, लेकिन थोड़ा सा सुराग भर पकड़ना है। ये था कि ये घूम रहा था तो ये था, तो उतना को खोद के हम निकाल देंगे। ख्रिस्ट'नि बिसाफोर नोंथांमोना नुनो मोनबाय, नोंथांमोना मोजाङै नायबाय जे भिडिअ क्लिपाव नोंथांमोना रोखा रोखायै नुनो मोनदों मोनसे मरियमनि जिथु मुसुखा दङमोन, बै मरियमनि मुसुखाया जि जायगायाव सरासनस्रायै थाबाय थायोमोन बे जायगायाव गैया, मोनसे गुबुन जायगायावसो दंहैयो आरो बेखौ माखासे दुथांफोर माखासे गाज्रि मानसिफ्रा बे खामानिखौ मावदों होननानै बे भिडिअआव मोनथिहोदों। अनजारा प्रियफोर, बे जाथाया जोंनि आसामनि जाथाय नङा, बे जाहैबाय छत्तीसगढ़नि देवपाहाड़ी टंगरी होननाय
पन्डरिपानि गामियाव जानाय मोनसे जाथाय जेराव केथलिक चार्चनि केथलिक फोथायनायनि गोबां फोथायसुला फोथायसुलिफोरा दोङो आरो बेयावहाय बिथांमोनहा मोनसे ससानसालि जायखौ गोबां मानसिफोरा ससानसालि होननानैबो बुङो मांखरसालि होननानैबो बुङो माखासेफ्रा कब्रस्तान होननानैबो बुङो बिथांमोनहा थांनाय जितु गुड फ्राइडे इस्टार सानडे बे जायगायाव गोबां गाजा गोमजायै फारिलाइफोरबो खालामबाय साखोन सिखोन खालामबाय दा बिथांमोना जितु आइ मरियम दङमोन जि मरियम दङमोन बे मरियमखौ बिथांमोना गोबां साजायनानै मोनसे बिल्डिं बायदि नोंथांमोना अलरेडि भिडिअ क्लिपाव नुनो मोनबाय जे मोनसे बिल्डिं बायदियाव बिथांमोना बे मरियमनि मुसुखाखौ दोनदोंमोन नाथाय माखासे दुथांफोरा ग्लासफोरखौ सिफायनानै आरो मरियमखौ बै न'निफ्राय जेराव दोननाय दङमोन बे दोननायनिफ्राय बिसोरो लानानै थांबाय आरो मोनसे गुबुन जायगायाव प्राय 6 किल'मिटारसो गोजानाव दोनहैदों होननानै मोनथिहोदों रादाबनि गेजेरजों एबा बे भिडिअनि गेजेरजों बेनि उनावहाय मण्डलिनि मानसिफोरा पुलिसनो खबर होबाय आरो पुलिसाबो फैबाय नायफैबाय मोजाङै नायबिजिरबाय आरो गासैखौबो तदन्त खालामबाय आरो रायजो राजानो मण्डलिनि सुबुंफोरनो मोनसे बे प्रमिस एबा सर्ट बांसावखौ होदों जाहैबाय जे बेनो जोङो हानायमानि हेफाजाब होगोन जोङो मोनसे तदन्तखौ लागोन जे बे खामानिखौ सोर मावमारखो बेखौ जोङो नायबिजिरगोन होननानै बिथांमोना रायजो राजानि गेजेराव मण्डलिनि सुबुंफोरनि गेजेराव फोरमायनानै गालांदों अनजाग्रा प्रियफोर दिनै जोंनि भारताव जोंनि ओनसोलफोराव जोंनि जायगायाव जोंनि देशआव रायजोआव गोबां रोखोमनि बेफोरबायदि समस्याफोरा जागासिनो दङ बेफोर जाहैबाय मेगन गोसा गाज्रि सुबुंफोरनि खामानि जोङो बे समाव दायो भिडिअ क्लिपखौ नायनानै सोरबा हिन्दुखौ सोरबा मुस्लिमखौ सोरबा बुद्धिस्टखौ सोरबा ख्रिस्टियानखौ गुबुन धोरोमनि मानसिफोरखौ जोङो बुंनो हाया जिहेतु बेयाव जेबो डिटेल्सखौ मोनाखै बुंनोबो हानाय नङा सोर खामानिखौ मावखो नाथाय जाय सुबुंफोरा मावदों बिथांमोनहा धोरोम गैया होननानै बुंनो नांगोन बिथांमोननियाव अननाय धोरोम सिबिनाय बेफोरबायदि जेबो गैया मानोना मोनफ्रोमबो धोरोमनि गोथार लेखा जायफोरा जिखौ बुङो मोनफ्रोमबो धोरोमा बेफोर खामानिखौ मावनो थोना गुबुननि धोरोमखौ मुगैनो थाखाय थोना नाथाय दिनै जों नुनो मोनदों भारताव दिनै गोबां व्यक्तिफोर दङ जायफोरा गावजों गाव एना एनि खालामज्लायबाय थायो गावजों गाव नायनो बाज्लायबाय थायो गोबां सुबुंफ्रा दिनै ख्रिस्टियानफोरखौ अयनाय खालामगासिनो दङ बहाबा जिसु ख्रिस्टनि मुसुखाखौ बुख्रेबदों बहाबा गिर्जा न' सावदों बहाबा गिर्जा न'खौ बुख्रेबदों बहाबा गिर्जा न'आव अन्थाइ खुबैदों माब्लाबा मरियमनि मुसुखाखौ बुख्रुबदों जिसु ख्रिस्टनि मुसुखाखौ बुख्रुबदों बहाबा क्रुसखौ बोख्लायदों बहाबा क्रुसखौ सिफायदों बहाबा बाइबेल सावदों बहाबा पास्टरखौ बुदों बहाबा मण्डलिनि फोथायारिफोरखौ सै होदों अनेक रोखोमनि तारनाफोरा सोलिगासिनो दङ अनजाग्रा प्रियफोर जोंनि बे भारत दिनै जायफोरा बेफोरबायदि खामानिखौ मावदों जोङो मा होननानै बुंनो बे मानसिफोरखौ ना गाज्रि मानसि बुंगोन ना गाज्रिनिख्रुइ गाज्रि होननानै बुंबावगोन दिनै जि जायगायाव मरियमनि मुसुखाया दङमोन बेयाव रावखौबो बे मुसुखाया रावखौबो सुबिदा खालामाखैमोन जेंना खालामाखैमोन माबा मोनसे समस्या लाबोदों बेबो नङामोन नाथाय दिनै जोंनि समाजफोरनि गेजेराव रायजो राजाफोरनि गेजेराव गोबां रोखोमनि गाज्रिफोरा दङ जौ लोंनानै बुलायग्रा दङ सिखावफोर दङ गुन्डा डाकायतफोर दङ समाजनि गेजेराव बिभिन्न रोखोमनि मानसिफोर दङ बैफोरबायदि मानसिफोरखौ फोसाबनो रोङाखै दिनै फरायसुला फरायसुलिफोरनि गेजेराव गोबां रोखोमनि जेंनाफोर दङ बेफोरखौ बोस्रांनो रोङाखै बेफोरखौ फोसाबनो रोङाखै नाथाय धोरोमनि मुङैसो बायदि रोखोमनि खामानिफोरखौ मावनानै एना एनिफोरखौ लाबोगासिनो दङ लाबोबाय थायो एना एनिफोरखौसो दिनै बेफोरखौसो जों नुनो मोन्दों अनजाग्रा प्रियफोर आसा खालामदों नोंथांमोना दिनैनि बे रादाब एबा बे भिडिअ क्लिपखौ नुनानै एसेब्लाबो गोसोआव दुखु मोन्दों जे मानो बेबायदि खालामगासिनो दङ होननानै अनजाग्रा प्रियफोर आर'जआव थादो जेन बै गाज्रि मानसिफ्रा जायफ्रा बेफोर खामानिफोरखौ मावदों सानसे गावनि खुगाजों बुंनो गोनां जाथों जेन आं मावदोंमोन बे खामानिखौ होननानै बेफोरबायदि सिखावनि खामानिखौ लानानै जुदि बिथांमोना थाबाय थायोब्ला जिसु ख्रिस्टनियाव जुदि परिबर्तन जायाब्ला जिसु ख्रिस्टखौ नाजावाब्ला सानसे बिथांमोना जिसु ख्रिस्टनि खाथियाव गसंनानै बुंनो गोनां जागोन आरो बिथांमोना नोरगआव सहैगोन दा बेयावहाय बै समसिम सहैनि सिगाङावनो गोथां थानायावनो बिथांमोना जेन जिसु ख्रिस्टखौ सिनाय मोनो जिसु ख्रिस्टखौ नुयो बिनि थाखाय आर'जआव थादो दे अब्ला प्रियफोर दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'नोसै फैबाय थानाय समाव बेबायदिनो सोमोनांथाव रादाबफोरखौ नोंथांमोननो दिन्थिगोन दा बेयावहाय आंनि चेनेलखौ सोरबा जुदि साबस्क्राइब दासिमबो खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामगोन आरो मोनसे लाइक होनानै गालांगोन आरो हायोब्ला भिडिअखौ शेयार खालामगोन जेन बयबो मोनथियो जोंनि हादोराव मा जानानै दं दे अब्ला प्रियफोर बाय बाय थेंक इउ